मानसियानो बिसिबां गुफुर आरो मादायानो मारै गोसोम जानांगौ फाग्ला खर' गाज्रि नोंनियासो देन्थाया गोसोम जानो हानायहाय। हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकआव माखासे बर' आइजोफोर सिख्लाफोर ओरैबायदि गाज्रि कन्टेन्टआव भाइरेल जादों रायजोफोर बिसोरनि मुङा मा मुं लोगोसे बिसोरो बहानि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। रायजोफोर माखासेया बुंदों मादा गोसोम हौवासाफ्रा कमेन्टनि गेजेरजों गाज्रि कमेन्ट हरदों जाहैबाय। माखासे सिख्लाफ्रा बुंदों माखासे आइजोफ्रा बुंदों गावसिनानि देन्थाया गोसोम बिनिखायनो जोंखौबो मादा गोसोम होनना बुंहरदों। बेफोरबायदि बाथ्रा बुंहरनायखौ जों नुनो मोन्दों बा कन्टेन्ट लाबोनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे कन्टेन्टआ जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ जोङो सायख'नांगोन रायजोफोर। दा नोंथांमोना नायबानो जाबाय मादा गोसोम आरो देन्था गोसोमनि सायाव माबायदि भाइरेल जादों आरो मानो बेफोरबायदि बाथ्राखौ हानखो लोगोसे सुमि बसुमतारी नामा बिथाङा मा बाथ्रा बुंलांखो माखासे सेंग्राफोरखौ। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जे फेसबुकआव भाइरेल जानाय माखासे बर' आइजो बर' सिख्लाफोरनि जे गाज्रि कन्टेन्टनि सायाव नोंथांमोना नायलांदो स्क्रिनाव। बारा नांखाया बाबुनो 4,000 हरबा खायसे मा मेथाइ लाबोयो सानैसो मोख्रा बुन्दा दङ भिडिअ मोजाङाव कमेन्ट हरा एसे रागा जोंनानै रायबाथाय ओरैबायदि कमेन्ट हरो बिसोरो सासेयाथ' सेनाना सेन्सलासो नायजाया खहेहेनो बिनि प्रफाइलाव हाबनो नायदोंमोन आं बियो भिडिअबो खालामो बिनि फट'खौ होनानै होगौमोन आं बेना फल'वार्स बारायगोन नेक्स्टआव आं बिनिखौ फट'ल' होनानै होगोन माबायदि गोसो गाज्रि बियो सेन्सलासला उरलालायानो साला दाउला गुन्दा लाजिया नोङो भिडिअ बिदि कमेन्ट हरनो नोंबोथ' भिडिअ खालामो ना आरो सासे बाजारि हिन्जाव दङ हौवाना हिन्जाव फट'आ हिन्जावनिसो बिनिखौबो नेक्स्टआव फट' होनानै होगोन आं बेयो हिन्जाव जानानै हिन्जावखौ रेसपेक्ट होनो रोङा दाउलिया बाजारिया गाज्रि कमेन्ट हरदों लोगोफोर नोंसोर फोथायनाय नङा स्क्रिनशट मारिनानै होगोन आं नेक्स्टआव भिडिअआवहाय लाजि रोङा सासे हिन्जाव जानानै हिन्जावनि मान सनमान जाग्रा साला गुन्दि फैथालि बाजारि साला। हेलौ फिसाफोर खुलुमबाय आं नैबे एफा हर गेजेरावनो भिडिअ लानानै फैबाय आरोना बे जोंसारा आंनि फट' गेसाव गन्थं गुदुंजों खोमोन ब्राव ओंखारनायखौ दाननो होबाबो दानला आरो आंनि फट'खौल' स्टेटास होयो स्ट'रि होयो साफा सानै बे खुरिया हिन्जावफोरा माने आंनि महरा बिराद साइज आंनि महरावसो माने आंनि महरखौ होबासो माने भिउस फैयो लाइक कमेन्ट फैयो आरो डलाराबो बुरजा फैयो मानोना आंनि महराथ' बहुत साइज नालाय बेखायनो आंनि महरखौ होनानै बिसोरो आंखौ फानै फैसा जायो बिसोरो जाबाय था जेब्ला आं गरम जाखारगोन ना मोनथिना ला मालाबा ओरैबायदि खारै बारनानै फ्राद जोगोन ना साफा सानै हिन्जाव दङ दुमसाव दुमसिव आरो आंनि महर गोसोमखौल' नांजाबाय थायो गोसोमनि अनगा नोंसोर जेबो गैला नामा आंनि कालाराल'सो गोसोम आंनि एखेबारे महर गुस्थि मा होनो मेगन मुसुगुर गन्थं खानाय आंनि फिगारजों नोंसोरो हागोन नामा लाजिनो रोङैफोर साला बै साफा सानै कमेन्ट होग्राखौ कमेन्ट गेसाव हरग्राखौ होनदां आसि गेसाव जाजोबगोन बिसिनिया गासिबो आं दोखो दिनैनि बे मुस्रि सिङाव जिरायनानै आं बिसोरखौ सावहोयो हामबायसै होनबा फिसाफोर दे आरो नेक्स्ट टाइम बै गथ'आ फट' गाज्रि आखिबा नाय बेखौ जोलैनि हांगार होननानै रायगोन आं बेखौ हामबायसै। आंखौ दाख्लै सोरबा मादा गोसोम होनदोंमोन ना मानसियानो बिसिबां गुफुर आरो मादायानो मारै गोसोम जानांगौ फाग्ला खर' गाज्रि नोंनियासो देन्थाया गोसोम जानो हानायहाय। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय नङा होनब्ला देन्था गोसोम आरो मादा गोसोमनि सायाव आरो सुमि बसुमतारी नामा बिथाङा जोंसार ब्रह्म नामा बिनि सायाव मा बाथ्रा बुंखो। अब्ला रायजोफोर नोंथांमोना दा बिनि बेलायाव मा सानखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो बिथांमोननि जे कन्टेन्ट आरो जाबायदि गाज्रि कन्टेन्ट बेफोर जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बजबना लाथावथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।